नोंखौ आं फन हरगोन होननानै माब्लाबा सानाखैमोन। रायज्लायनो फोरमायनो गोबां दंब्लाबो गिबियावनो मैया इलेक्सनाव देरहानायनि थाखाय कंग्रेचुलेसन आंनिफ्राय जासिग्रोबाय। गोरोन्थि, मानोना आं नोंसोरखौसो साबायखर होनांगौमोन। नोंसिनि बेसेन गोसा भटखौ मोननानैसो आङो देरहासार जादों। बेफोरखौ बुङाब्लाबो जासिगोन आदा। थार केन्डिडेटखौ सायख'नायानो जोंनि बिबान एबा रेसपन्सिबिलिटि आं होनो सानो। बेफोर दान्दिसे रायज्लायनांगौ गोबां दं। नों समाय होनो हायोबा। मानो हाया जानो। दे अबाव लोगो हमनोबा? फनाव गासिबो बाथ्रायानो बुंजाया। जायगा मोनसे होनांगोन आंनो प्लिज। बिदिब्ला गाबोन मंगलबार आरजनि सानबो बे बाथौ मन्दिराव फैबानो जाबाय। बाथौ आरजआव जोंहा रावबो थांफेरा। बाबायाबो थांनो होआ। अब्लाबो आं थांगोन दे। थेंक इउ निजोरा, गोजोननाय थाबाय। अके, बिदिब्ला फनखौ दोननोसै। बाय। हा सोरजोंथो एफा गोबाव रायलायबाय थाखो? नो साहाया लोंदो। निजोरानि फन आयै, बे इलेक्सन देरहाना। मा? निजोरानि फन? मा इसिबां गोमोथाव बाथ्रा बेलाय? निजोरायालाय मानोथो फन हरखो नोंनावलाय? नङा आयै, जों निजोरामोननि थाखायसो इलेक्सनखौ देरहादों नालाय। अब्लाबो आफा, बेखौ एसे सामोल होनानै था। बै निजोरा बिफा सान्दांगा माहाजोना माबा माबि सानलायगोन। नों जेबो मिथिया आयै। जों गामियाव सान्दाङा मोनबायदिखौ फोसावनोब्ला जोङो निजोरा मोनबायदिनि मदद लाखानांगोन। दे आफा, दानिया बुंदो नोंनि हाबानि बाथ्राखौ नोंलाय माथो सानखो? दा आं बेफोरखौ जेबो सानथ'नो हाया आयै। आरो आयै, नों गान होनो सानाखै आयै। आयै, नोंनो मिथिखागौ 40,000 50,000 मोनब्लानो आङो आफाखौ जेलनिफ्राय बख'ना लायनो हासिगोन। जाबाय आफा, नों आरो बेफोरखौ बारा दा बुंसै। दुखु मोनो आफा गोसोआव। लोगोफोर, नोंसोर नोजोर होदोंना होआखै? जोंना मोनफ्रोमबो खामानियावनो जेनबोगासिनो दङ। बे बारावबो जोङो नेरसोनखौ फेजेननो हादिया। जोंनि मान सन्मान गासैबो ओरैनो दैयाव थांजोब्बाय। आरो आंनि 50,000 राङाबो ओरैनो दैयाव थांबाय। आरो बोरो नोंसोरजों मानसि फाथायहरफानाया माथो बुजानानैसो हरजाबाय नोंसोरलाय? थारैनो आंबो गांबाल' भटआव जेननाया जोबोद आफसोसनि बाथ्रा जाबायलै। नोंसोर मिथिगोना मिथिया जोंदि फोथायखेबस खालामजादों? माबोरै आरो मा जाखो? आं मिथिगौ, बियो निजोरा आरो बिनि लोगोफोरनि खामानि। बियो माबोरै जानो हागौ? बेथ' जोबनायसिम जोंजोंनो केम्पिं खालामगासिनो दंमोन ना। आंनि नोजोरा फारसेथिंल' नङामोन। इलेक्सन रिजाल्ट मोननायनि समाव बिसोरनि रंजानाया बिनि फोरमान। होमबाथ' बेखौ माबा मोनसे खालामनायनि थांखिखौ दोनै लानांगौ। जेखियानो जाया मानो, जोंनि मिनिजानाय लाजि फोनांजानाया नेरसोनानो। बेखौ दामनांगौसो। बेखौ नेरसोनखौ दिनैनो आरो दानो माबा मोनसे खालामनो डिसिसन लानाया जोंनि गोनांथि। कारेक्ट, नों थिगखौनो बुंदों हांख्राय। बिनि थाखायनो जोङो समाजाव लाजि फोनांजाबाय। आंनिबाबो दिनैनो माबा मोनसे खालामथारनांगौ बेखौ। नोंलाय मानसिया फैगासिनो दं। ओइ र' वाह जोबोद मोजां इलेक्सन गेलेनो रोंगौ नोङो। आंनि बिनानावखौ लानानै ब्लेकमेलिं खालामदो नोङो।
साला दासो मोनदों नोङो इलेक्सनाव देरहानाय बायदि मोनदोंमोन हो दा माबायदि मोनदों नोंलाय हो हो Siapa bikin kalian orang muka? Ini mohon banyak. Woi, gimana ya kita datang baru boy? Ada nang bunuh bang? बाजै औ आंनो दख'ना गांसे मोजां हरलाय दख'ना औ नोंनो माब्लाबाफोर गानफेरनाय बायदि दख'नाथ' आं नोंनो हरगोन नाथाय नों बाहा थांनो नागिरदों आंनो खिथाथारनांगोन बाथौ आर'जआव बाजै नेरसोना लेंहरदों
सोंथिखौ सोंनायनि सिगांनो नों आंनो फिननायखौ होबाय I love you निजोरा औ गाज्रि मोनबाय नामा मा गाज्रि मोनबाय नामा माखौ गाज्रि मोननो आंथ' नोंनिखाना नोंनि गोसो बायदि खालामो 사야마야 누파마파 사야마야 गेलेफैयो नों अनजालु आंजों लोगोआव नों अनजालु आंजों अरायबो सायामाया नुफामाफा सायामाया गेलेफैयो नों अनजालु आंजों लोगोआव नों अनजालु आंजों अरायबो फैयो नों अनजालु हरनि सिमाङाव नों अनजालु निजोरा सैथो बाथ्रा बुंदों सोरखौ लोगो हमैया आं मा सोंदों खोनादों ना आं देरबाय मोजां गाज्रि साननो बिजिरनो हानाय जाबाय सानफ्रामबो आं बहा थांदों सोरखौ लोगो हमदों बेखौबो नोंनो फिन होनांगौ नामा आङो आं हमदांनो हाबाय नों बिमा बिफानि खर' बाद्रायबायथ' खोथा गनायलाना दाउमा दाउसायाबो मोनाब्लि जायोब्ला गावबागाव बासा नागिरो खोनायाखै नोङो हर थुजाफा बबाव थाङो नोंलाय आनै फिसा नों फिननायखौ मानो होआखै नोंसोरनो सैथो खोथाखौ नांथारगौबालाय खोनासं आं दिनै फुंनि 9 बाजियाव नेरसोनखौ लोगो हमनो थांदोंमोन मानोना आं बेखौ मोजां मोनो आरो 10 बाजिनिफ्राय क्लास खालामनानै आं दा न'आव फैबाय निजोरा सोरनि सिगाङाव बाथ्रा बेल'थ' नङा मैया आं बाथौ आर'जावबो थांबावदों मिथिगौ ना बेफोर नोंनि खामानिया मोजां जायाखैलै आनैसो आरो दाखालि कलेजनि इलेक्सनाव नेरसोननि देरहानायनि जाहोनाबो आंनो खोमाखौ थोंगोर खोनासं बेफोर नोंनि साननाया आंनि थाखाय माब्लाबाबो जानो हाया मानोना बे न'नि गाहाया आं नोंखौ साला बेबायदिखायनो आं होथारलै गुमै होथारबो माथो बोरैबासो जाबायलै गुमै आइदै मा जाखो गैला थैबाय बायदिसो मोनदां हा मा जाब्लाव जाखो बैनाय हैद आं गिनायसो मोनबायलै गुमै गिना थैद आं दं बाथरुमावला बाथरुमावसो गयथि मा आदै रावबो गैया नामा गैया निजोराया बाथरुमाव थैनो थाबाय माब्रै जाखो आदै मानसिफोरखौ र' आं खिन्थाहैलाय लेंना थांलाय लायो र'
आच्छा सानदागोन नोंथां जाथायनि समाव न'आव सोर सोर दंमोन आरो निजिराया बे समाव जाथायनि सिगां बहा दंमोन असि साहाब बेलासि सम जाबायमोन कलेजनिफ्राय सफैनानै निजिराया जोबोद मेंदों होननानै बाथरुमाव हाबदोंमोन अब्ला बे समावनो जोंनि बे धनसि फैनायजों आंजों जुमाय एसे लोंबाय थादोंमोन गोबाव नुनायलाय मा जाखो होननानै गाबज्रिब्ला जेबो राव गैया बेनि उनाव बाथरुमनि दरजाखौ खेवनानै नायब्ला मानसिया गोग्लैनानैसो दङ ओमफ्राय खाथियाव थांनानै नुबाय मानसिया थै र' गनानै गोग्लैनानैसो दं दा जों मा जाखो बुंनोनो हालिया दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै सार आच्छा सानदागोन नोंथां बाथ्रायाथ' जोबोर सिरियास जाबाय नंगौ सार जों दा गोथैखौ पस्टमर्टम खालामनो लांनांसिगोन दा बेनिखायनो जों बेखौ थानायाव लांनांसिगोन हावलदार पस्टमर्टम खालामनायनि थाखाय बेखौ थानायाव लांनांगोन हे गसाइ आंखौ थांना थानो गोहो होआसै नोङो गसाइ आंनो गोहो हर निजोरा नों आंखौ निमाहा होगोन ना नेरसोन नों गोसोखौ लोरबां दा खालाम जों बिनि दायनिगिरिखौ दिहुननायासो जोंनि खामानि नों गोसोखौ लोरबां खालामनाङा गोमोथाव निजिराया मा जाहोननि थाखाय सुइसाइड जानानै थैनो हाखो आं सानस'नो हायासै निजोरा सुइसाइड नङा बेखौ बुथारदोंसो जानांगौ आरो बे बुथारग्राया रावबो नङा गावनि बिफा आरो दनसिं देवानियानो जागोन नाथाय गावनि सासेल' फिसाजोखौ बुथारनायनि जाहोना मा जानो हागौ नेरसोन निजोराया आंखौ मोजां मोनोमोन आरो गोथौ सोमोन्दो लाखिबायमोन बिनि जाहोननि थाखायनो जानांगौ नाथाय आं बुथारग्राखौ ओरैनो नागारा बेखौ फोजोबनासो गारगोन बे खामानियाव जोंबो मदद होगोन नेरसोन जोंबो मदद होगोन आं जोबोद गिनाय मोनबाय मा खालामनाया मोजां जागोन दालाय बाथ्राया मा थोंजों बुङाखै मानो नेरसोना जामुगुरिनि सेरजानि न'आव थांदोंमोन मिथिगौना नों गुमै हा मानसि न'आव मानसि थाङाबालाय बोरै जानो आंबो खोनादोंसो हिनजावनिफ्राय नाथाय खोनानाय बाथ्रा हाग्रा मोसौआ सिखौ नागिरखायो नोंनि खोमालाय फना नै नोंनि मारलाय गुमै नै देरहासारनायनि फोरबो खुंनायानो दाबो जोबाखै नामा बिनि उनाव सोरनि फाला जागोन नेरसोन बुंनायसै आदै बिदि बुंनानै बे दुखुनि समाव मा फोरमायनो सानदों नों सादु जाफ्लायाव जासिगोन नोंनि सादुखौ हमना मोनबाय नों मिथिगोना मिथिया दा निजोरानि बुथारनाय केसखौ जोंनि दावगालु समाज फोसाबारि आफादा नाजावबाय दा जोंनि आखायाव बिनि दायनिगिरिखौ साजा होनायनि केसबो दङ आरो एभिडेन्सबो दंसै आदै नेरसोन नों जियानो खालामदोला दा नों मा खालामनो सानदों बुंहरबानो जाबायना ओनसोलनि रायजो राजाफ्रा नोंनि बेरेखा जानानै दं दाबो सम दं बेफोरखौ सुद्रायनायनि थाखाय थांना थानो सानदोंब्ला नोङो माखासे कन्डिसनफोरखौ मानिनानै सोलिनांगोन मिथिबाय आंनि जोबथा खावलायनाय नों आंखौल' बासायदो आं नोंनि गासिबो बाथ्रा मानिजोबगोन थाथ' बेवाइफोर फैफेरा दिनैलाय बोरै आथिङा लावबोखो फैबाय सोरखौथो नागिरदोंमोन नेरसोना न'आव गैया नामा बेयो न'आव गैया फुङावनो जियालाव बिफाखौ नायनो होननानै ओंखारलांदों दे जासिगोन दे नांला नैबेहाय 6 लाख दङ आरो हानि दलिलबो दङ फाट्टा दङ बेखौ लाखिदो आं थांनोसै हा साहाफोर लोंलांबानो जायोमोन ना दसे जिरायनानै खामानिबो दङ थादो दे
बिलाय सोर मा सिखाव बिलाय बबेनि सिखाव बिलाय हो आयौ फैदोंमोन नामा आयौ गिथावबाथाव मा सिखाव बिलाय हलाय आया बेथ' दनसिं बे दुखुथिया न'खराव सोर सिखाव खावथावो बैनाय दनसिंनिसो फाव जाबाय नामा बे एफा गोबाव नामा दिनै बे गथ' मासि दावराव दाबो उन्दुखै नामा नोङो हो मालाय बिजाब फरायनाय गथ'खौ मा बुंबाय थादों नोंलाय लोंनानै जानानै गावहाथ' जेबो खामानि गैला मोजांसो बुंदों नोङो नोंनि थाखायनो बे न'खराव सान्थि गैला आंलाय मा दाय मावखो नों जेबो मावाखै जेबो मावाखै नों सोलोंनो खोथा बाथ्रा लानानै निजिरा गोसो सोलायनानै न'खरनि हेंथा होदों थांनाय समनि इलेक्सनावबो गारलाखौ फेजेननाया नोंनोमोन बेनिखायनो आं बुङो निजिरानि सुसाइड जानायाबो नोंनिनो आखाइ दङ आंनि सायाव माबाफोर जाबसिनबावनो दङबा जाबसिनबावदो नोङो नुगोन दा निजिरानि केसआ सोरनि आखायाव गोग्लैयो केसखौ बे जौ लोंनानै फैदोंमोन सार आं दरजाखौ मारिथ'वाखैमोन सार